दिनै बयनिसिमबो गोजोननाय आरो हामलायनायखौ नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो गोजोननाय हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय। दानिया फैदो मेन टपिकआव। भिडिअखौ जोबजासे अननानैहाय नायलांदो, ओमफ्राय बेल आइकनखौबो थुनानैहाय लादो, जाहाथे माने गोदान गोदान आपडेटना नोंथांमोननियाव नटिफिकेसन सफैयो आरो नायनानैहाय मोनथिनो हायो। बेनिखायनो आङो भिडिअखौ जागायसिगोन, नोंथांमोना नायलांदो आरोखि जोबजासे लोगोफोर। दिनैनि जि मेन आयदा, मेन कन्टेन्ट, बेयो जाहैबाय माने रेशन कार्डनि सोमोन्दै आं दिनैहाय बुंनो थाखायहाय गोसो जाबाय। दिनैहाय माने ससियेल मिडियायावहाय दिनैहाय मोनथिहोनाय बायदिब्ला माने FCI गुदामावहाय 1 निफ्राय लानानैहाय 9 थारिखसिमा बेबायदिनो डिलारफ्रा बेबायदिनो माइरंखौ अफिसावहाय लायनांगौ होननानैहाय दिनै मोनथिहोनाय जाहैबाय आरोखि। FCI गुदामावहाय डिलारफ्रा गासैबो माने डिलारफ्रा FCI गुदामावहाय 1 थारिखनिफ्राय लानानैहाय 9 थारिखसिमहालागै माने माइरंखौहाय FCI गुदामनिफ्राय लायनानैहाय दोनफैनांगौ आरोखि। ओमफ्राय 2 नम्बराव जाहैबाय गासैबो माइरं मोनगिरि बेनिफिसियारिफ्रा बेबायदिनो 10 थारिखनिफ्राय लानानै 16 थारिखसिमखौ माने माइरंखौ लांफैथारनांगोन आरो। ओमफ्राय माइरं होग्रा माने डिलारा माने 10 थारिखनिफ्राय लानानै 16 थारिखसिमहालागै माइरंखौ होनांगौ होननानैहाय दिनै माने ससियेल मिडियायावहाय मोनथिहोनाय जादों आरो। बेखौनो आं माने मोनथिहोनो थाखाय रायजो राजानिसिम भिडिअ लाबोनाय जादों, नोंथांमोना नायलांदो आरोखि। बेनिखायनो माने डिलार साफ्रोमखौबो खावलायदों, माने बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा, ससियेल मिडियायावहाय दिनैहाय बेबायदिनो बर' निउस मोनसे माबा जादोंमोन, आं बेखौ बावबाय आरो हयहाय आं बेलासियाव नुदों। बेनिखायनो आङो खावलायदों डिलार साफ्रोमखौबो, माने आं गाज्रि बुंनाय नङा आरो मोजांनि थाखायसो नोंथांमोननि सिगाङाव बिदिनो खावलायनो थाखाय नागिरदों। माने जायफोरा नाखि माने माइरं मोनगिरिफोरनो साफ्रोमनोबो माइरंखौ होनोसैला गाबोन बायदियाव, जेरैहाय माने माइरंखौहाय गाबोननिफ्राय होसिगोन, दिनै बायदियावहाय माने जायफ्रानाखि माइरं मोनग्राफोर बिसोरनो खबर होनांगौ आरो। बिसोरनो खबर होदो बास, माने बिसोरो माने फैनानैहाय लांफैगोन आरोखि। ओमफ्राय टाइम टेबोलखौबो थिग बेबायदिनो होनानैहाय बेबायदिनो माइरंखौ होदो आरो। ओमफ्राय बे माइरं होनांगौ दिनावहाय बेबायदिनो एबसेन्ट दा खालाम आरो, एबसेन्ट खालामनो नाङा आरो, रेगुलार होनांगौ आरो। मानो होननानै बुङोब्ला दानि बे बोथोर माबायावहाय मा होनो दासान्दि माने 10थानिफ्राय 4थासिम होननानै बुंदों आरोखि माइरं होनायखौ, सरकारि अफिस सिस्टेम आरोखि। बेनिखायनो 10थानिफ्राय 4थासिमावहाय माने माइरंखौ होगोन, बे टाइमावहाय डिलारफ्रा मालाबाबो एबसेन्ट दा खालाम आरो। बेखौनो माने खावलायनाय थाबाय आरोखि। आरो ओमफ्राय जायफ्रानाखि माइरं मोनगिरि बेनिफिसियारिफोर बिसोरनो माने खबरखौ होनांगोन, जाहाथे माने बिसोरो माने फैनानैहाय लांफैनो हायो खबरखौ मोननानैहाय। गोबां मानसिफ्रा बेबायदिनो खबर मोना, सोरबा बेबायदिनो लोमजानानै थायो, ओमफ्राय बुरै अबस्था, बिसोरो लांनो हाया। बिसोरनि न'खरनि मानसिफोरनो खोन्थानानैहाय हो, जाहाथे माने लांफैनो थाखाय गोरलै जायो। बेनि थाखाय एसे खेंफोरथि होनाय जाबाय। ओमफ्रायो माने अब्ला मोनथिहोनाय जाबाय, माने माइरंखौहाय डिलारफ्रा 1 थारिख जेरैहाय 1 थारिखनिफ्राय लानानैहाय 9 थारिखसिमहालागै 9 दिननि गेजेरावहाय माइरंखौहाय FCI
6 दिनखौहाय बेबायदिनो बेनिफिसियारिफ्रा माइरंखौ लांफैनांगोन आरोखि डिलारनिफ्राय। नाथायब्ला हले डिलारफ्रा बेनिफिसियारि माइरं मोनग्राफोरनो बे माइरं होनाय दिनखौ खबर होनांगोन आरो। दा खबर होआब्ला माने गोबां मानसिफ्रा बेबायदिनो मोनथिनो हाया आरो। सोरबा लांफैयोब्लासो बिनि लांफैनायखौ मिथिगोन। ओमफ्राय गोबां बेबायदिनो ससियेल मिडियायावहाय गोबां मानसिफोरनि बेवहाय माने मोनथिया होननानैहाय जों खबर मोनदों आरो, खबर होआ होननानैहाय। बेनिखायनो माने माइरं होग्राफ्रा अन्नानैहाय खबर हो, जाहाथे माने बे माइरं मोनग्राफ्रा जाहाथे माने दुखु मोना आरो। बेखौनो आं माने खावलायनाय थाबाय। हामबायसै। थेंक इउ। मोनायावसो बानायनाय जाबाय भिडिअखौ। थेंक इउ सै। दिनै बयनिसिमबो गोजोननाय आरो हामलायनायखौ नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो गोजोननाय हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय। दानिया फैदो मेन टपिकआव। भिडिअखौ जोबजासे अन्नानैहाय नायलांदो, ओमफ्राय बेल आइकनखौबो थुनानैहाय लादो, जाहाथे माने गोदान गोदान आपडेटना नोंथांमोननियाव नटिफिकेसन सफैयो आरो नायनानैहाय मोनथिनो हायो। बेनिखायनो आङो भिडिअखौ जागायसिगोन, नोंथांमोना नायलांदो आरोखि जोबजासे लोगोफोर। दिनैनि जि मेन आयदा, मेन कन्टेन्ट, बेयो जाहैबाय माने रेशन कार्डनि सोमोन्दै आं दिनैहाय बुंनो थाखायहाय गोसो जाबाय। दिनैहाय माने ससियेल मिडियायावहाय दिनैहाय मोनथिहोनाय बायदिब्ला माने FCI गुदामावहाय 1 निफ्राय लानानैहाय 9 थारिखसिमा बेबायदिनो डिलारफ्रा बेबायदिनो माइरंखौ अफिसावहाय लायनांगौ होननानैहाय दिनै मोनथिहोनाय जाहैबाय आरोखि। FCI गुदामावहाय डिलारफ्रा गासैबो माने डिलारफ्रा FCI गुदामावहाय 1 थारिखनिफ्राय लानानैहाय 9 थारिखसिमहालागै माने माइरंखौहाय FCI गुदामनिफ्राय लायनानैहाय दोनफैनांगौ आरोखि। ओमफ्राय 2 नम्बराव जाहैबाय गासैबो माइरं मोनगिरि बेनिफिसियारिफ्रा बेबायदिनो 10 थारिखनिफ्राय लानानै 16 थारिखसिमखौ माने माइरंखौ लांफैथारनांगोन आरो। ओमफ्राय माइरं होग्रा माने डिलारा माने 10 थारिखनिफ्राय लानानै 16 थारिखसिमहालागै माइरंखौ होनांगौ होननानैहाय दिनै माने ससियेल मिडियायावहाय मोनथिहोनाय जादों आरो। बेखौनो आं माने मोनथिहोनो थाखाय रायजो राजानिसिम भिडिअ लाबोनाय जादों, नोंथांमोना नायलांदो आरोखि। बेनिखायनो माने डिलार साफ्रोमखौबो खावलायदों, माने बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा, ससियेल मिडियायावहाय दिनैहाय बेबायदिनो बर' निउस मोनसे माबा जादोंमोन, आं बेखौ बावबाय आरो बैहाय आं बेलासियाव नुदों। बेनिखायनो आङो खावलायदों डिलार साफ्रोमखौबो, माने आं गाज्रि बुंनाय नङा आरो, मोजांनि थाखायसो नोंथांमोननि सिगाङाव बिदिनो खावलायनो थाखाय नागिरदों। माने जायफोरा नाखि माने माइरं मोनगिरिफोरनो साफ्रोमनोबो माइरंखौ होनोसैला गाबोन बायदियाव, जेरैहाय माने माइरंखौहाय गाबोननिफ्राय होसिगोन, दिनै बायदियावहाय माने जायफ्रानाखि माइरं मोनग्राफोर बिसोरनो खबर होनांगौ आरो। बिसोरनो खबर होदो बास, माने बिसोरो माने फैनानैहाय लांफैगोन आरोखि। ओमफ्राय टाइम टेबोलखौबो थिग बेबायदिनो होनानैहाय बेबायदिनो माइरंखौ होदो आरो। ओमफ्राय बे माइरं होनांगौ दिनावहाय बेबायदिनो एबसेन्ट दा खालाम आरो, एबसेन्ट खालामनो नाङा आरो, रेगुलार होनांगौ आरो। मानो होननानै बुङोब्ला दानि बे बोथोर माबायावहाय मा होनो दासान्दि माने 10थानिफ्राय 4थासिम होननानै बुंदों आरोखि माइरं होनायखौ, सरकारि अफिस सिस्टेम आरोखि। बेनिखायनो 10थानिफ्राय 4थासिमावहाय माने माइरंखौ होगोन, बे टाइमावहाय डिलारफ्रा मालाबाबो एबसेन्ट दा खालाम आरो। बेखौनो माने खावलायनाय थाबाय आरोखि। आरो ओमफ्राय जायफ्रानाखि माइरं मोनगिरि बेनिफिसियारिफोर
बिसोरनो माने खबरखौ होनांगोन जाहाथे माने बिसोरो माने फैनानैहाय लांफैनो हायो खबरखौ मोननानैहाय गोबां मानसिफ्रा बेबायदिनो खबर मोना सोरबा सोरबा बेबायदिनो लोमजानानै थायो ओमफ्राय बुरै अबस्था बिसोरो लांनो हाया बिसोरनि न'खरनि मानसिफोरनो खोन्थानानैहाय हो जाहाथे माने लांफैनो थाखाय गोरलै जायो बेनि थाखाय एसे खेंफोरथि होनाय जाबाय ओमफ्रायो होमब्लायो माने अब्ला मोनथिहोनाय जाबाय माने माइरंखौहाय डिलारफ्रा 1 तारिख जेरैहाय 1 तारिखनिफ्राय लानानैहाय 9 तारिखसिमहालागै 9 दिननि गेजेरावहाय माइरंखौहाय FCI गुदामनिफ्राय लायनांसिगोन आरोखि डिलारफ्रा ओमफ्रायहाय 6 दिनखौहाय बेबायदिनो बेनिफिसियारिफ्रा माइरंखौ लांफैनांगोन आरोखि डिलारनिफ्राय नाथायब्ला हले डिलारफ्रा बेनिफिसियारि माइरं मोनग्राफोरनो बे माइरं होनाय दिनखौ खबर होनांगोन आरो दा खबर होआब्ला माने गोबां मानसिफ्रा बेबायदिनो मोनथिनो हाया आरो सोरबा लांफैयोब्लासो बिनि लांफैनायखौ मिथिगोन ओमफ्राय गोबां बेबायदिनो ससियेल मिडियायावहाय गोबां मानसिफोरनि बेवहाय माने मोनथिया होननानैहाय जों खबर मोनदों आरो खबर होआ होननानैहाय बेनिखायनो माने माइरं होग्राफ्रा अन्नानैहाय खबर हो जाहाथे माने बे माइरं मोनग्राफ्रा जाहाथे माने दुखु मोना आरो बेखौनो आं माने खावलायनाय थाबाय हामबायसै थेंक इउ मोनायावसो बानायनाय जाबाय भिडिअखौ थेंक इउ